लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन मबाइलजों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव फरायनाय फरायसा लोगोफोरनि थाखाय जायफ्रा लेपटप आरो डेस्कटप गैया बेफोर मबाइलजों माबोरै रेजिस्टार खालामो बेनि सोमोन्दै स' लोगोफोर दानिया भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। फार्स्टआवनो जोङो गुगोलाव बड'लेण्ड इउनिभारसिटि टाइप खालामग्रोनांगोन। बेनि उनाव नैबेहाय लिरनाय दंखायो, नैबे बेखौ थुनोसै आरोखि। बेनि उनाव जोङो नै ओरै नारखोलांनांगोन आरोखि, स्क्रल खालामनांगोन। नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटि .quadcorp.in लिरनायावहाय थुनांगोन जोङो। बेनि उनाव नै जोङो नैबे निउ इउजाराव थुनांगोन। बाहाय थुनानै जों गावबागावनि नामखौ होनांगोन आरोखि, नैबेहाय गावबागावनि नाम, फन नाम्बार, इमेल, ओमफ्राय फट' JPG जों जानांगोन फट'आ, सिगनेचाराबो JPG जों जानांगोन। दा आं फिलआप खालामनो दिन्थिलांगासिनो। स' लोगोफोर दा आं नै क्रिएट खालामसै। नैबे क्रिएट एकाउन्टआव थुनांगोन। बाहाय थुनांगोन क्रिएट एकाउन्टआवहाय। नैबेहाय लिरदों ए लिंक इज सेन्ड टु योर इमेल, अपेन द लिंक टु एक्टिभेट योर एकाउन्ट। नैबेहाय थुनांगोन एक्टिभ माइ एकाउन्ट नावआवहाय। नैबेहाय देखायबाय नै योर एकाउन्ट हेज बिन एक्टिभेट, प्लिज लग इन टु कमप्लिट योर प्रफाइल लिरबाय। दा नैबेहाय गो टु लग इनआव थांदो। दानिया जों इउजार लगिनआव थुनांगोन, मानि रेजिस्टार खालामखांबा नैबे थुफिननांगौ आरोखि, नैबे इउजार लगिनआवहाय बाहाय थुदो इउजार लगिनआवहाय। दानिया गावबागावनि रेजिस्टार इमेलखौ होदो, ओमफ्राय पासवर्डखौ होदो आरोखि। मानि पासवर्डआ गावबागाव जिमेलावनो थांखायो, बाहाय थांनानै नायबानो जाबाय लोगोफोर। दानिया आङो साइन इन खालामसै लोगोफोर। दा नैनिफ्राय ओंखारबाय you have not created your profile, create your profile to apply। दा बेबायदि ओंखारबाय आरोखि। दानिया create my profile आव थुनानै create खालामनांसिगोन गावबागावनि प्रफाइलखौ आरोखि। दानिया बिदि ओंखारबोबाय लोगोफोर आं फिलआप खालामलांग्रोसै। दाना नै लोगोफोर OHS नि क्वालिफिकेसन बिबाय।
बाहाय जेनेबा बिदि फिलआप खालामनानै नै बाहाय मोनसे फैयो जेनेबा हेभ इउ पास एग्जाम होनायावहाय येसआव थुनांगौ बाहाय ओमफ्राय नैबेबो फैगोन दे बिदिनो एखे हेभ इउ पास एग्जाम होनायावहाय नैबेहाय जेनेबा बाहाय येस होदो आरोखि येस होनानै डाइरेक्ट 7x आव थांदो एबार एबार नेक्स्टआव फैलायबाय एड्रेस एबार एड्रेसखौ फिलआप खालामनांगौ नैबे फार्स्टआव डकुमेन्ट टु प्रभाइड योर डमिसाइल नैबे पार्मानेन्ट एड्रेस होलांदो नैबे पस्ट अफिस करेसपन्डेन्स एड्रेस बे डमिसाइलावहाय जिखुनु नों माखौ होनो आरोखि जेनेबा आं आधारखौ सेलेक्ट खालामबाय नैबेहाय दङ भटार आइडि सेल्फ दङ ओमफ्राय नैबे ड्राइभिं लाइसेन्सबो होनो हायो दा आं नैखौबो सेलेक्ट खालामबाय आधार सेल्फखौ बाहाय एड्रेस खालामनांसिगोन आरोखि एड्रेसआवहाय गावबा गावनि एड्रेसखौ होबानो जाबाय बाहाय दानिया एबार बेंक एकाउन्ट डिटेलखौ होदो गावबा गावनिखौ बेंक एकाउन्ट नाम्बार एकाउन्ट हल्डार नेम बेंक नेम ब्रान्च नेम IFSC कड बेखौ होदो लोगोफोर दा आं बेखौ फिलआप खालामसै बेखौ फिलआप खालामखांजोबबा नैबे डु इउ एक्सेप्ट द डिक्लेरेसन होनायावहाय बेहाय येस होदो येस होदो ओमफ्राय डाइरेक्ट 7x आव थुदो लोगोफोर दानिया कमप्लिट जाबाय लोगोफोर दानिया कमप्लिट माइ प्रफाइलाव थुदो लोगोफोर ओमफ्राय दाना लोगोफोर नै बिदि देखायबाय योर प्रफाइल हेज बीन सक्सेसफुल क्रिएटेड गो टू डैशबोर्ड टू एप्लाइ फर योर कोर्स अफ चॉइस दाना नैबे गो टू डैशबोर्डआव थांदो लोगोफोर स' दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन लोगोफोर लोगोफ्रा भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै हो गोजोन्थों